खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब आं दिनै दङ नैबे क'क्राझार गोजोननि नोगोर क'क्राझाराव बिपिएफ हानजाया बावैसो सान सिगां मोन 22 बियाबनि बिजाथिफोरखौ फोसावनायनि उनावहाय बिथांमोना रायजोफोरनि आशीर्वाद लानाय रेलिखौ जागायदों बावैसो सान सिगां गसाइगावनिफ्राय जागायनानै दिनै बिथांमोना क'क्राझार जिल्लायावबो बे हाबाफारिखौ लादों दा बे रेलि लानायनि सोमोन्दै बिथांमोननि दैदेनगिरिनिफ्राय जों मिथिना लानो नाजागोन फै जों मिथिनानै लानि बिपिएफ हानजाया सेथि खोलोबनि बिजाथि फोसावनायनि उनावहाय रायजोफोरनि आशीर्वाद रेलि लादों दिनै नैबे क'क्राझारावबो बेखौ लानाय जादों मा फोरमायगोन मेडामा बे बुब्लियाव ओइबारनि बिसायख'थियाव रायजो राजानि आशीर्वाद लानानैसो जों आवगायगोन बेखौ सिद्धान्त लानाय जादों बेखायनो दिनै बे रेलिया आशीर्वाद रेलि रायजो राजानि खाथियाव थांनानै जों आशीर्वाद लागोन दिनै क'क्राझार टाउन आरो बिभिन्न प्राइमारिफोरनि ब्लकनि आन्दाराव थानाय प्राइमारिफोरनि गासैबो कर्मिफ्रा फैदों दा क'क्राझार टाउननि गार्जियानफ्रा दिनै ओंखारगोन रायजो राजा ओंखारगोन बिसोरनि माबाखौ आशीर्वादखौ जों बिगोन मोनबेसे बियाबखौ लानानै नैबे आशीर्वाद रेलिखौ दिनै खालामनाय जादों दाथ' जोंहा 22टा समष्टिनि केन्डिडेटखौ डिक्लेयार खालामबाय ओमफ्राय जायफ्रा डिक्लेयार खालामाखै जायफोरनिखौ डिक्लेयार खालामाखै बिसोरबो खालामनो हायो बेनि खुनु माबा गैया बाधा गैया 22टाया देरहाबाय नालाय दा 22टाया बे प्रग्रामखौ लागासिनो दं आरो बाखिफ्राबो माने जोंनि पार्टिनिफ्राय जायफ्रा टिकेट दाबिदार बिसोरबो ओंखारनानै आशीर्वाद रेलिखौ खालामनाया दरखार दा समनि रादाब नायगिरि नोंथांमोना नुनो मोनबाय मोन 22 बियाबनि बिजाथि फोसावनायनि उनावहाय बिपिएफ हानजाया रायजोफोरनि आशीर्वाद रेलिखौहाय गसाइगावनिफ्राय जागायनानै दिनै नैबे क'क्राझार जिल्लानि सिङावबो लानाय जादों नैबे बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ बे बिथिङाव एसे बुंबाय दा आं मिथिनानै लानो नाजाबावगोन बिपिएफ लाइमोननि बिबानगिरि बिथां रिन्जय मा फोरमायगोन बे बुब्लियाव दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गासै 6टा समष्टि बेखौ लानानै 25,000निबो बारा दिनै बिपिएफनि मावथिफ्रा दिनै ओंखारदों बिटिसिखौ बासायनो थाखाय बिपिएफ हान्जानो हाग्रामा महिलारि सारनो दिनै रायजो राजानि बोर नांगौ आशीर्वाद नांगौ आरो बेनिखायनो दिनै बिटिसि इलेक्सन जानायनि आवगाय जोङो दाखालिबावै गसाइगावनिफ्राय जागायनानै जोंनि बिटिसिनि मोनफ्रोमबो जिल्लायाव जोङो रायजो राजानि बोर बिनो थाखाय जोङो बे आशीर्वाद बोर बिनाय हान्जा सुरनाय हाबाफारिखौ लादों आरो जोङो बेनिफ्राय मोनसे खोथाखौ रोखा जाबाय दिनै रायजो राजाफ्रा हाजार माने बे हाबाफारियाव बयबो बाहागो लादों आरो बिपिएफनि साफ्रोमबो बिजाथिया दिनै देरहागोन बिटिसिखौ बासायनो थाखाय जों रायजो राजानि बोर मोनगोन जोंहा माने हाग्रामा सारा बिटिसिखौ आवगायनाय बायदि गोहोगोरा भाबै सालायफिननो थाखाय जोंहा माने गोहो मोनफिनगोन आरो बेनि थाखायनो बे हाबाफारिखौ लानाय जादों आरोखि दा बेबादिनो आं आरोबाव गुबुन सासे लाइमोन दैदेनगिरि कास्टम बसुमतारी बिथांनिफ्रायबो आं मिथिनानै लानो नाजागोन दिनैनि बे रायजो राजाफोरखौ लानानै बिपिएफनि आशीर्वाद रेलि रायजो राजानि माबादि अनसायनाय मोननो हादों मा फोरमायगोन बे बुब्लियाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार दैदेननाय बिपिएफ दोलोखौ सारा बिटिसिनि गुबुन हारि माहारिजों लोगोसे बर' हारिजों लोगोसे गुबुन हारि माहारि जाय बिथांमोना बिटिसि ओनसोलाव रायजो जायो साफ्रोमनिबो गोरबो बिखायाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ मोजां मोननाय आरो बिपिएफखौ मोजां मोननाया दङ दिनै जोंहा बिटिसि सरकारा जोंहा जाखागोन मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा जोंना शिफ्ट जाखागोन आरो बिपिएफआ जे देरहाफिनगोन बेखौ साफ्रोमबो जोंनि बिपिएफनि मावथि बिथांमोना मिथिगौ दिनै जोङो बिपिएफनि जोंनि दैदेनगिरि बिथांमोना जोंनि बिटिसि ओनसोलनि मेलेमजिबि सानसुमै आरो रायजो राजानिफ्राय आशीर्वाद लानो थाखाय जोङो बोर लानो थाखाय खुलुमनो थाखाय रायजो राजाखौ सिबिनो थाखाय दिनै जोङो रायजो राजानिफ्राय बोर लानो नागिरदों आरो जोंनि बे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना बिपिएफनो बोर सारस्रिदों बे ओनसोलाव अराय सम गोजोन फैथों बे ओनसोलाव अराय सम दावगालांथों बे ओनसोलनि साफ्रोमबो फरायसा बिथांमोना मोजां लेखा फरायनो हाथों आबादारिफ्रा मोजां आबाद मावनो हाथों आरो बिटिसिनि रायजो राजा माहारि गुबुन हारि माहारिजों लोगोसे साफ्रोमबो हारि माहारिफोरा मोजां देहा लानानै अराय सम थांनो हाथों बिपिएफनि मावथि बिथांमोननो बे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना बोर सारस्रिगासिनो दङ आरो जोंबो बिपिएफनि मावथि बिथांमोना गोग्गो देहा लानानै सान हर बे ओनसोलनि रायजो राजानि जानाय खामानि मावनो हाथों बेनि थाखाय दिनै जोङो बोर बिनाय जे हान्जा सुरनाय बे हाबाफारिखौ क'क्राझाराव जागायबाय गोजोननाय थाबाय बिथांनिमोननिसिम दा समनि रादाब नायगिरि नोंथांमोना नुनो मोनदों बिपिएफ हानजानि नैबे आशीर्वाद रेलि बेखौ नोंथांमोना नुनो मोनदों केमेरा पार्सनखौ आङो फारियै दिन्थिलांनो थाखाय खावलायबाय